खुलुमबाय लोगोफोर दिनै मबाइल नायबाय थानायावनो आं मोनसे भिडिअ आंनि नोजोराव गोलैयो आरो बै भिडिअखौ नायनानै आङो नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा सावरायलायनो गिदों बे भिडिअनि थ्रुयै आरो बे भिडिअ जाहैबाय बिथां जेम्स ब्र'नि आरो बिथाङा दा गोदान सान्दै हाबा खालामजेननानै मोननैसो भिडिअ हगारदों आरो जोबोद मोजां मेसेज होदों बिथाङा जोंनि जि जौगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोङो लोगोफोर जेसेबां जोङो गोरों गोरा सुबुंफोर नुयो माने हाई लेभेलनि नोंथांमोना आम्बेडकारानो जाथो बा डक्टर कालाम आजादानो जाथो बिथांमोना माने धोनि मानसिनि फिसा नङा बयबो बिराद गोरिब न'खरनिफ्राय माने जौगाबोनाय गथ'फोर आरो दा बायदि जुगाव बिथां जेम्स ब्र'आ जा मेसेज हरदों बे मेसेजआ ओरैबायदि जाहैबाय जे जोङो किसुमान बाहाना बानायो रां गैया माबा गैया होननानै स्कुलखौ गारनो फरायनायखौ गारनो जोङो मोनसे बाहाना बानायो आरो बै बाहानानिफ्राय गासै जिबनानो जोंनि माबोरै बरबाद जालाङो आरो बिथांनि बिसिया माने खुलायैनो खोन्थादो जे बिथांमोनाबो हस्टेलाव थानायाव धोनि धोनि बिमा बिफाफोरा लोगो हमनो थाङोमोन बा ड्रेस गोदानफोर नुनानै बिथांमोनाबो लुगैखागोन मानसि जिबना लुगैखागोन नाथाय बै समाव गोसो हमथानानै मोजाङै फरायनानै नोंथांनि फिउचारा जेब्ला मोजां जागोन बिनिख्रुइ बांसिन बुस्थु नोंथाङा गोसो खुसियै लानो हायो आरो बे मेसेजखौनो होदों जे फरायनो जेब्लाबो गारनाङा खस्थ' मावनानैबाबो निजेनि लेभेलनि जेसेखिनि हागोन नोंथाङा फरायनो नाजानांगो आजिखालि बांसिनानो न'खरनि दाय होनानै बा गोरिबखौ माने दुसिनानै फरायनायखौ गारनाय जायो गोबां सेंग्राफोरानो केरेला बेंगलर मुम्बाइ बेफोरबायदि जायगाफोराव थांनानै सिकिउरिटि मावहैयो अनलि 15,000 16,000 दरमाहानि थाखाय नाथाय बै समाव जुदि एसे खस्थ' खालामनानैबाबो निजेनि फरायनायखौ मोजाङै लाखिनानै बिथांमोना टिउसन होरि खालामनानैबाबो फरायनायखौ कमप्लिट खालामबाथाय बिनिख्रुइ बहुद गोबां रां एक्चुअलि जिबनाव खामायनो हायो आरो बेखौनो बिथांमोना मेसेज होदों आरो जोबोद साबायखर बिथां जेम्स ब्र'खौ बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थाथों आरो बिदिनो जोंनि जौगाबोनाय रायजोफोरखौ माने मोजां मेसेज होलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय जायखिजाया आंबो बारा गोलाव बे टपिक्सआव रायलायला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।